हेलौ दिनै थाइबेसे फाननो हाखो दिनै हाबाय 10,000सो बाजारा मोजां होनबा बाजारा दिनै हाबाय फुजानि ना फुजानि मोजांबा दिनै मोजां आदसा ओरैजायलाय खोनादों आङो नोंसोर सानै हौवा हिनजाव नामा ना नङा नंगौ हौवा हिनजावमार दिनै माबायदि हाथाया मोजां नोंसिना ओरैनो माबे हाथायाव बांसिन मोजां जायो आंना हाथाया समबार हाथायाव बहा जायो समबार आरो सुक्रुबार आनन्द मोजां होनबा ना आयौ दिनै ओरैनो बेसेबांसो फाननो हाखो हाजिरा जरना जराखै दायो 12,000 जाबाय 12,000सो वाव फैलायबाय दिनैबो माखासे न'निफ्रायनो भिडिअखौ स्टार्ट खालामलांसै आङो दिनै जाहैबाय मंगलबारबो मंगलबारनि फुङावनो सिखारनानै दुगै लोबै एसे आफा इसोरखौबो प्रे खालामखांबाय ओमफ्राय दायो जाखांबायबो जाखांनानै आङो नोंथांमोननो माखासे दिन्थिलांनो नागिरलायबाय बे जाहैबाय दिनै मंगलबार नालाय जोंहा हाथायाव मा लांनो नागिरदों बेखौनो एसे खोन्थालांसै ओमफ्राय जोंनिफ्राय न'निफ्राय हाथाया बेसे गोजान जायो बेखौबो आं दायो खोन्थालांगोन ओमफ्राय हाथायाव माने जोंहा सोर थांगोन आरो माखासे बुस्थु न'निनो आरो न'आवनो प्रडाक्ट बानायनाय बेखौ माने सोर फानहैगोन बेखौबो आं दायो एसे नोंथांमोननो खोन्थालांसै आं दायो भिडिअखौ न'निफ्रायनो स्टार्ट खालामसै चलो बिदिबा जों भिडिअखौ स्टार्ट खालामसै दिनै मंगलबारनि आरो फुङाव सिखारखांबाय आं नै बाथौ सावखांबाय आरामनो नुदोंना ओमफ्राय ओरैजाय नै दाउबो हमखाबाय दाउबो फानहैगोन नै जा माथाम नै दाउआ मासेयाव 1 केजि जानांगौ बायदि मोनदां मुदुफुलाबो गाहायावनो थायदों बेखौबो दाहाय फाननो लांनो नागिरखाबाय आरो बारा बुरजा नङा खिन्थु माने मुदुफुला बारा जोरालै बिफाङा ओरैजाय माने बिदि सुंथाला बायाबा माने बायनो नागिरो माने बिदि आरो नै बेखौ एसे खाबाय एसे खोन्थानो र' ओरैजायहाय आरो मा लादों हाथायनि बेयाव ओरैजाय लाइखौ गायदोंमोन बारा थिग जायासै जानो आन्था नै उसुङाव आरो ओरैजाय बानलु गायदोंमोनलै गैया जायासै माने मुलि होनांगौना नै दायो हाथायाव लांनो थाखाय मा खालामदों नै खोन्थानोसै आं नोंसोरनो बे जाहैबाय फारौ नै बेबो न'निनो ओमफ्राय नैबे जाहैबाय सिब्रुआबो बेसेनोल' आरो बिराद खम माने बिदिनो सप्तायाव बिदिनो खेबनै खेबथाम फानो दिनैबा बाजारनिफ्राय नै फाथैयाबो एसेल' दिनै फाथैया बिराद खम ओमफ्राय आरोबाव नैयाव मैथा बांगालबो लाबावबाय आइया फाननोनो ओमफ्राय नै मुदुफुला बेल' आरो मुदुफुल ओमफ्राय खुमब्रा बेबायदि आरो ओमफ्राय इयाव मा थाबाय सेर ओमफ्राय दायो हाथायाव सोर फानहैगोन बेखौबो एसे खोन्थालांसै सम जाबाय ना नै 8था जाबाय देलाय थांद' मा मा बुस्थु मा बे मावजि फिसाखौ नायबाय थायो बे मावजि फिसा थां टाइम जाबाय थांदो देलाय थां जेराव थाङा थां बे मावजि फिसाखौनो माने गोमाजानो गिबाय दं बेयो ओमफ्राय नैबेयाव आं खोन्थादोंना बेयाव ओरैजाय एसे बिबार बागान बानायदोंमोन गैयालै जाया माने एसे मुलिफोर होनांगौ नङाबा जानो नागिरथारा बेयाव गरसि दंमोन नै गरसियाबो मोजां थायाखै बिबारा बारदों दासो खिन्थु थाइबा गोगोम थायखायो बियो थाबाय आङो ओमफ्राय दायो हाथायाव थांबावनोसै हाथायाव ओमफ्राय मा जायो ओरैबो नै उसुं गायजोबदों इयावबो नै गायदों एसे रोमोहांबायसो खिन्थु मुदुफुला मोजांलै मुदुफुला जानो नैबे जाबाय जोग्लावरि बेयो जोग्लावरि खोन्थाबाय दा हाथायाव थांनायखौबो एसे खोन्थाबावनोसै हाथायावबो दिनैहाय मंगलबार नालाय माबायदि हाथाय बेखौबो एसे आं सारि राउन्ड एसे खोन्थागोन नोंथांमोना थांफाबाय थाबानो जाबाय आरो मा मोनो जोंनि बे हाथायावहाय एसे आं हाथायखौबो बेरायना खोन्थानोसै माने आंबो थांखागोन नालाय आरो रानिखौबो स्कुलाव दोनलांखानांगौ बेजों लोगोसेनो आं नोंथांमोननो ओरै खोन्थालांसै नोंथांमोना थांफाबाय थादो दासो माने भिडिअ स्टार्ट जादों चलो दाना थांनो रेडि जाबाय नै इसोरबो स्कुलाव ओरैजाय मालखौबो सोबाय दखानाव लांनो दहाय खोन्थाखाबायमोन आं नै मालफोरखौहाय दाना गारियाव सोसिगोन उफाय गैया दा मा खालामनो नै एकदम गारियावसो फाइल गोजामोन बेफोराव एडजास्ट खालामलाबायदोलै अबा ओइ माबा सोदोबा गाहायाव बिदि ओइ सोर फैला नामा फैद' हा ए गोजौ नाय सौदावगोन बे सासे जाबाय जा बैनायनि फिसाजो बे सासेया न'नि ओरैला मानसिफोरखौ बा सोर गेदेर दिब्या सोर गेदेर हा सोर गेदेर दिब्या
नोंसो द' गारि गाखोद' ओमफ्राय मा थाबोगो माखौ लाबोगोन दाउखौ मुदुफुल दाउ फारौआ हा नोंसोर माबा थांदो सिगाव नों बै गाखोहैनो ओमफ्राय थांदो बोर माफा लिजिलै नोंलाय बिराद लिजिखा सानफ्रामबो नेबाय थानांगौ बेखौ सासे आरो मा दाबो जाबावाखै खोमा रेडियानो जाबावाखै हा बेखौ दाहाय माने आफाया साइकेलजों लांसिन जाहैबाय मुदुफुल ओमफ्राय फारौ दाउखौहाय सासेया हनै माबा जाखानानै दासो सुनानैसो थांसिनो बियो जोंना न'आव दिनै खालि सोरबा न'आव फैबा फैनानै बायदिसिना खावना लांफैबा लांफैनो हासिगोन दाहाय 11थासोआव 10ता 11ता समाव न'आनो खालि जाबायबा सोरबाफ्रा माबाफोर खावना लांफैनांगौबा खावना लांफैनो हासिगोन दां रावबोनो गैलाबा थांजोबसिगोन बे फांदो इसोरखौ बेसेल' गालांनांगौ बिराद जारला जाबाय मा मिनिबाय थाखो हालु हुलु लायनोसैलाय इया दाना गाखोलायबाय नै गारियाव सासे आरो फैबावखै दाबो आया बिराद लिजिखा सामफ्रामबो नेबाय थानांगौ बेखौ ओमफ्राय दाहाय थांसै ओमफ्राय थांनानै दाहाय हाथायखौबो एसे खोन्थालांसै जोंनि हाथायाव मा मोनो नङा होमबा ओमफ्राय जोंनि लामाखौ एसे खोन्थालांसै दहायनो खोन्थाखाबाय आङो जोंनि न'निफ्राय एसे गोजान जायो हाथाया ओमफ्राय जोंनि हाथायनि अबस्थाफ्रा माबायदि बेखौ एसे खोन्थालांसै ओमफ्राय आनिमोननि स्कुलखौबो एसे खोन्थानोसै नङा होमबा नै सोर रेडि जाबाय बोरै आबै लेंहरदो लेंहरदो आबैया फैयै फैयै जोङो हाथाय मोनफैबायानोसै आरो हमना लादो मोनफैबाय आरो हाथाय मोनफैबाय हाथायखौ एसे खोन्थालांसै माबायदि दखानिफोर फैदों मानसिफोर जायाखै नामा दाबो ओरैजाय थांदोंना थांजाया जोंना दिनै थांजागोन खोमालै ओमफ्राय आरो ओरैजायबो दं नै मेन हाथाया एसे गोजानाव वा थांजालाय मायदि सिथाबग्राब्रा हाथायखौसो खोन्थासै खालि दायो दा जेनेबा 8टाल' जादों नालाय सोरबा फैहांबाय आरो थालांसै नै ओमफ्राय बेयावहाय बेदर फानग्रा दं बेदर फानग्राफ्रा एकदम बेदरा मोनथाय खोमा माथाम माब्रैसो जाग्राफ्राबो न'आव ओंखारगोन नाया नै आङो मोनफैबाय दाना हाथायाव दाबो खालि टाइम बारा जाथ'वाखै नालाय बेनो जाबाय नोलोबारि हाथाय फुङाव फैबा नुदोंना मानसि गैयामोन एबार आं बेलासियाव फैलायबाय ओरैबायदि मानसि जासिनो एबार नुसिन आं खोन्थानोसै ओरैजाय आलायलाबायनाय गस्ला माबायदि नांगौ मोनजोबसै आरो ओरैबो बारायलाजोब्बाय नै बेयाव प्राइस होखादों नै सेल 100 अबा माने 100 गासिबो माने बेना 100 कम्पानि बेनाबो 100 ओमफ्राय आङो दहाय थांसै ओरैजाय माल लानानै खोन्थाफैदोंमोन ना खोन्थाफिनसैलाय दाना मालाय फंबाय मा लाखो माथो बाजारनि एसेल'थार साननैनि नोंसोरलाय अबेयाव गस्लालाय आयु बेल'थार गांसेल'थार जायालै बे ओमफ्राय दाना आं नैबेजों फैनोसै जोंना दखानिया लाजिदों नै दखानियानो होथेबायसो माथो खोमसि सिसि जादों हा लाजिलायो दहाय नुदोंना लांदांमोन दायो नायदो हाथायना हाथाय ओरैबो हाथाय आयु ओं ना मालाखो आदा बेरायदोंना ओमफ्राय नै दहायो लांदांमोन ना एबार नायदो आरो माबायदि हेलौ दिनै थाइबेसे फाननो हाखो दिनै हाबाय 10,000सो बाजारा मोजां होनबा फुजानि ना मोजांबा दिनै आदसा ओरैजायलाय नोंसोर सानै हौवा हिनजाव नामा ना नङा नंगौ हौवा हिनजावमार दिनै माबायदि हाथाया मोजां नोंसिना ओरैनो माबे हाथायाव बांसिन मोजां जायो आंना हाथाया समबार हाथायाव बहा जायो समबार आरो सुक्रुबार आनन्द मोजां होनबा ना आयौ दिनै ओरैनो बेसेबांसो फाननो हाखो हाजिरा जरना जराखै दायो 12,000 जाबाय 12,000सो वाव गावनि आन्था ना
दहाय खोन्थादोंमोन आङो ओरैबायदि लांदां लांदां फुङाव दायो नुबाय दा ओरैबायदि मानसि ओरैजाय थांनानैसो खोन्थाबावनि र' गेजेरजोंहाय नै सोब माने आलायनानै फानग्रा गोजा ओरैजायहाय आरो माबायदि नांगौ बासि आरो लाना थां गोसो बायदि ओरैजायबो सोरबा सोरबा बायबावदोंसो खोमा मा लादोंलाय आं फानदोंसो फानदोंसो दिनै माबायदि हाथाया मोजां नङा मोजां नङा माथो सोरबा सोरबा दिनै माथो बिराद मोजांसो होनसोगारदों जायाखै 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 जेरै जानांगौमोन बिदि जायासै जायासै ओरैनो नों मा मा हाथायाव थाङो ओरैनो जोङो सोब हाथायावनो थाङो सोब हाथायाव गाबोन हलकबारि थांगोन नाहरबारि नाहरबारि बेनिफ्राय मा हाथायाव बांसिन मोजां जायो दा साननैसोथ' सोब हाथायखौनो बुंनो हाया बुंनो हाया मोजां नङा बेबायदि आरो ना ओरैबायदि जानानै दङ ओरैबायदि ना ठीक আছে गोजोननाय थाबाय खोन्थाबाय दा आङो दहायो माबायदिमोन दायो आरो बेलासि जालायबाय आं जेला फुङाव फैयो अब्ला माने मानसियानो गैयामोन ओमफ्राय दायो नुबायना हाथायफ्रा माबायदि दहाय बैथिंफ्राय खोन्थादोंमोन आङो माबा खोमसि नुदोंलै बोथोरा अखा हाहांहांखाय माने मा लाखो नोंस्रालाय जेबो लायाखै फुजानि जेबो लादिया होमबा दहाय लाखांबाय ओरैजाय दहाय आङो माल लाबोनायखौ खोन्थानोसैलाय किकियावलायसै औ क्या ले रहा है नुबायना आङो दहायो फुंनिफ्राय फैनानै माखासे खोन्थाबाय ओमफ्राय दायो एसे गिदिंनानै खोन्थाबाय आं माबायदि दहाय फुङाव माबायदि खालिमोन माने जेला फुं जायो दहायथ' जेनेबा 8थासोल' जादोंमोन नालाय टाइमा ओमफ्राय दायो आङो अफिसनिफ्राय फैनानै आखौ नैबेयावहाय हाथायाव मोनफैफिनलायबाय दायो माने 3टा बाजि जाबाय 3टा बाजि जाबाबो माने मानसिया दहाय माने 12टा 1टासोफ्रावहाय एसे मोजां जानांगौमोन खोमा एसे बुरजायैनो दा आरो जालायबाय माने 3टासो जानायखाय माने मानसिफ्रा एसे खम जालायबाय बायदि मोनदों आरो आङो ओमफ्राय बेखौनो खोन्थाबाय आं नोंथांमोननो दिनैहाय माने न'निफ्राय फैनानै बोरै मा खालामखो आरो मा माखो बेखौनो आं नोंथांमोननो खोन्थाबाय आरो दिनै जोंनि नोलोबारि हाथायखौ आरोना सोबखौबो खोन्थानो हायाबाबो एसे एनैखौ आं खोन्थाबाय लोगोफोर बेनोमोन दिनैनि भिडिअ'आ बेखौनो नोंथांमोननो खोन्थानानै आङो दोनथ'नोसै ओमफ्राय आरो नेक्स्ट भिडिअ'आव लोगो मोनसिगोनलाय बिदिबा अके बाय बाय चलो